नै बे जाहैबाय सानजारां रोदोमफु सोलोंसालिनि सोलोंथाइ बादा। गावबागाव गावसोरनि थाग्रा बे बादासालिखौ लुनानै लायो। आं माथ्र फोरोंथायल' होयो। दा बेबायदिनो नै गोसो गुदुं फरायसुला बिसोरबो बिराद गोसो दुंनानै गावसोरनो गावसोरनि सोलोंथाइ बादाखौ लुनानै लागासिनो दं नै। बाबु मा मुं? हो? खोनायाखै? रैदोम। रैदोम। रैदोम ओमफ्राय टाइटेला? बर'। मा गामि? जारगामि। ओमफ्राय आफानि मुङा? उपेन। हो? उपेन बर'। उपेन बर' ना? ओमफ्राय बाबु नोंनिया? हो? मन्थाइ बसुमतारी। गामि? बागुरा। आफा? कान्तेस्वर बसुमतारी। हो? कान्तेस्वर बसुमतारी। कान्तेस्वर बसुमतारी। मा थाखो होनदो? 10। बाबुना? आंना सोमावसार बसुमतारी। ओमफ्राय आफानि नामा बिनन्द बसुमतारी। आइनि मुङा? आइनि मुङा इनु बसुमतारी। 10 थाखोआनो ना? ओमफ्राय बोरो सासेया? हो? फैयाखै? माबालानिया मा ब्रह्ममोन बेयो? सुजित ब्रह्म। सुजित ब्रह्म। नोंबो थाफैगोन थारमाने? सोरजों थागोन नों? सानै थागोन नोंसोरो? थिगानो दं दे। बेयाव जोंना दैजोंबो बेबायदि लोमनानै एसे प्रब्लेम जागासिनो। नैबाव सानै थागोन आरो नैबावबो सानै थागोननो। नैबावबो गाबोन नङाबा समफोरनि गेजेराव लुफैगोन नैखिनि जायगायाव। नैबेयाव सानै दङ मेगना गाज्रि जानानै न'आव थांथ'दों। नैबाव सानै उन्दुगासिनो दङ। दाहाय थारमाने हरालासे फरायनांगौ जायो नालाय दसे सानाव उन्दुनो होनाय जायो। नैबावबो सानै बिनियाबो सानैबो न'आव थांथ'दों मेगन गाज्रि जानानै। नैबे साथाम। नैबाव सासे। नैबाव सासे। ओमफ्राय नैबे जाहैबाय सानजारां रोदोमफु सोलोंसालियाव फार्स्ट डिस्टिंसन मोनजानाय फरायसा। बिथांखौ कंग्रेसुलेसन बावदोंमोन। कंग्रेसुलेसन बावनायनि मोनसे पस्टार बियो। नावकाता SLC एग्जामिनेसन सेन्टाराव बर' मिडियामनिफ्राय फार्स्ट माने गिबिसिन आरो डिस्टिंसन मोनजेननाय फरायसुलामोन रजेन्द्र दैमारि। बहुद गोबावनि फट' बियो। नैबाव सासे थायो। बेयो थाखो 9नि। बेनो फरायसुला जाय 2017 मायथाइयाव नावकाता SLC एग्जामिनेसन सेन्टाराव गिबिसिन डिस्टिंसन मोननाय फरायसुला। बियो IIT JEE पास जानानै वेस्ट बेंगलनि खरागपुराव इन्जिनियारिं कर्स लागासिनो। 5th सेमिस्टार सहैबाय, जोबथारसिगोन। देग्लायनि SLC एग्जामिनेसननि फिथाइ। फार्स्ट डिभिजन गासै 7, सेकेन्ड डिभिजन गासै 9 जन। थार्ड गैया, फेलबो गैया। माने
100%. 15 out of 15. बे जाबाय 2019 मायथाइनि उथ्रिसारजानाय फरायसुला आरो फरायसुलिफोर। नैबे बान गोनां मोनसे बाथ्राखौ मानिनानै सोलिनाय जायो। मानसिया नाजायोब्ला आखलखौ दानानै लानो हायो। नैबे जाहैबाय दै जमा दोनथुमग्रा 5,000 लिटार दै बाहाय दोनथुमनो हायो।